Eh, kane ka malalaw to krasin na. Ha? Yeah, musin na. Welcome back to my YouTube channel. Boyखौबो आंनि क्रिएटर भिडिअ YouTube channel बरायनानै लानाय जाबाय. जोंनि दिमाकुचिनि फुटबल कोचिंआ दिनै फैयै 10 daysआव आगान होबाय. दायो गथ'फोरखौ प्रेक्टिस खालामहोदो. बलखौ माबायदि जायो बेखौ प्रेक्टिस खालामहोगासिनो दङ. बिथिंनि कोचआव दङ जोंहा रबुंसा बाग्लारि बिथाङा गथ'फोरखौ कोच खालामगासिनो दङ फोरोंदो. बलखौ माबायदि जोयोबा हामगोन बेखौ गथ'फोरनो दायो प्रेक्टिस होगासिनो दङ. ओमफ्राय गावबा गाव रानना दोनदो. नै बिथिंनिफ्रायबो उन्दै बैसो थाबाय. ओमफ्राय बैथिं एक्सट्रा मोनसे टिम बानायना होदो. ओमफ्राय हिन्जावसाफ्रानो बिथिं थाबाय. नै नैबे दिमाकुचियाव सा 60 फरायसाफोरा बेयाव प्रेक्टिस खालामनो फैदों एबा गेलेनो होननानै फैदों. मानो होनना बुङोबा जाहाथे स्कुलफोरा बन्द' जाबाय नालाय गरम बोथोर होबाय. बेखायनो गथ'फोराबो बे ग्राउन्डआव गेलेनो एबा प्रेक्टिस खालामनो फैदों लोब आरो जुदि सोरबाफोर दिमाकुचि हालामनि गथ'फोर उन्दैफोर दंबावोबा नोंथांमोना फैनानै बेयाव कर्सखौ फ्रियावनो नोंथांमोना फैनानै लानो हागोन. जोंहा बिथिंनि कोच मास्टार दंखायो फ्रियावनो फोरोंगासिनो दङ. आरामसे फुटबलखौ माबायदि जोयो माबायदि गेलेयोबा हामगोन प्रेक्टिसखौ माबायदि खालामो बेखौ अलरेडि बिथाङा फोरोंगासिनो दङ नै. Eh, kane ka malalaw to krasin na. Ha? Iya, musin na. आरे नोंसोरबो सिनना लानांगौब्रा गरम बोथोराव आरो स्कुलबो गैया माबो गैया फुटबलावबो टेनसन गैया हेडेन लाबाथ' बरिया नोङो दे. दे स्पिड खालाम. स्पिड खालाम. सायावबो बलखौबो जुथा बिजौदों. थाबैनो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ फिन आरो लोगो मोनफिनगोन. दिनैनि फुटबल कोचिंनि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय. दायो कोचिंआ सोलिगासिनो थागोन. जोंहा 20 days नैबे फ्रि कोचिंआ सोलिबाय थागोन नैबे दिमाकुचि हाई सेकेन्डारि फिल्डआवहाय. सोरबाफोर जुदि फैबावनोबा नोंथांमोना नैबे ग्राउन्डआव फैनानै गथ'फोरखौ गेलेहोनो हागोन. आरो जुदि नै भिडिअखौ नायदोंब्ला सोरबा उन्दै गथ'फोरा नायदोंब्ला नोंथांमोनाबो मोनफैनो हागोन दे. फैबानो जाबाय. बाय बाय.